लोगोफोर नोंसोरखौ बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। दा आङो नोंसिनो ओंख्रि संनायनि आइटेम लाबोलायबाय। आङो संगोन दा अमा बेदरजों जोगोनारजों। आङो नै सामब्राम बानलुखौ हाना लाखाबाय, ओमफ्राय सामब्राम गोजाखौबो हाना लाबाय, गुफुर हाइजें हुइजें देनानै लाबाय। दा साराया दुंबाय नै मा हाबखो दे। आङो थावखौ सेरना लानोसै। बारा थाव होआ, बेदरा एसे मेजेमखा नालाय। आं थावखौ सेरना लाबाय, सारायाबो दुंबाय नै। दा आङो नै सामब्रामखौ होबाय। माबायदि सङो नायलांदो लोगोफोर। एसे संख्रि होना लानोसै। संख्रिखौ होनोसै नो। सामब्राम गोजा गुफुर हाइजें देनायखौ होबाय, जिरा गासिबोनो जाजोब्बाय आरोना। हालदैखौबो आङो होना लाखानोसै। सामब्रामखौ ब्राउन कालार जाबासो ओंख्रिया गोथाव जायो नालाय। सोर सोर जोगोनारजों अमाजों जानो गोथाव मोनो खोन्थाहरदो। नै बेदरखौ होबाय। बरिया जाबाय नै। जागौसो नुलाय लांबाय आं। दा बेखौ आं दसे खोबनोसै। खनसे एरनानै लाबावनोसै। गुदुंथार माथो। खनसे एरबावबाय, दा नै मेजेम ओंखारबायबो। खनसे एरनायावनो मेजेम ओंखारबाय आरोना। खनसे खोबबावनोसै। बे अमा बेदरखौ बेबायदि एरबासो, खोबै खोबै एरनानै मेजेम ओंखारबासो गोथाव जायो आरोना। नै जि मोजां नुबाय। ओमफ्राय दा बेखौहाय जोगोनारखौ होबाय आं। जोगोनारखौ होनानै लाबाय। बे फिसाखौ जोगोनारखौ होबाय। ओमफ्राय बेखौ दसे खोबनोसै आरोना। खोबनोसै आं। खोबबाय, नानै ओंख्रिखौ नायबाय। आयै नै ओंख्रिया माबायदि जाखो। गोथावल' नुखाबायलै। बेखौहाय रुइनायनि दै होबाय, ओमफ्राय दा मोननायनि होनोसै आरोना। रुइनायनि होबाय, रुइबायानो नै। जोगोनार ओंख्रि, मेसेंनि जोगोनारा गोथाव जायोनो। रुइबाय दा। दा आङो दै होबावनोसै। दै। आयै फिसाखौ।
दा मोननायनि होबाय दै एसे नांबावगौ रुनायजों मानायजों दा खोबनानै होनोसै खोब्बाय आं फाइनालि मोनबाय नै लोगोफोर आंना ओंख्रि संनाया जोगोनार दुन्दियाबो होबाय उनाव राननोसै ओरै सेरथ'लाय मा दे ओंख्रिखौ सेरना हो एसे गोजानाव ला गोलैलांगोन बोरैबा साखिबाय संख्रि होबाय माबासो जोगोनार दाउ माबा अमा